सिरि था सालाया आंनो फैसा थारबिनायाव दाहार होआखैमोन। दिनै सालाखौ आङो पिस्तल गुलि गावनानै गावथारखानाय बायदि होथारगोन आं। आंनो बे सानसे दाहार बिनायाव दाहारखौनो होआखैमोन। आं बै समाव सिनाय जागासिनो दंमोन। सालाया फैसा थाइसेबो आंनो दाहारखौनो हरजा। बै समाव आं मुलि जानो थाइसेबो फैसा गैयामोन। सालाया आंखौ एसेबो मदद खालामासै। एसेबां रां थानानैबो दिनै गारनायाव गैथारै। सालाखौ थैनाय बायदि सिगिथारगोन। सालाया आसल थैनाय बायदि मोनखाथारथों। एसे लासै लासै बुंब्रा खोनागोन। बे मबाइलखौ दाननानै होदो। सालाया थैनाय बायदि मोनखाथो। र' होमबालाय दाननानै होथारनोसै। माथो मानसिया राखांथारबायसो। थैबायसो नामाब्रा? मानसियालाय थैमारबायसो नामालै? नायहैनिथु खाथियाव। थैबा जोंसो दाय जासिगोन महा जारलानो। ओइ कैलास थैबायसो नामाब्रा? ओइ कैलास थैबाय नामाब्रा सालाया? ओइ कैलास नोंखौ जों गावथाराखैना। नोंखौ जों मबाइलजोंसो पिस्तल गुलि गावनाय बक्सआव दामना होनानैसो जों नोंखौ सिगिदों। बेयावनो नों थैनांगौ जाबाय। नों थैब्लाबो खिन्थु जोंनि दाय गैया दै। मानोना जों नोंखौ बुथाराखैना। जों नोंखौ मबाइलजोंसो पिस्तल गावनाय आवाज दिहुननानै सिगिनानै गिहोनोसो नागिरदोंमोन। नों बेयावनो थैनांगौ जाबाय। जोंनि दाय गैया दै खिन्थु नों थैब्लाबो। जों बक्स गिदिराव पिस्तल गावनाय आवाज दिहुननानै सिगिनो सानदों। बे बक्सनि आवाजावनो थैब्लालाय माथो जानो एसेबां बिखा गिख' नोङो? आरो काश्मीराव उग्रपन्थिफोरजों रेल गावलायथारनाय जानायमोनब्ला माथो बिलाय आवाजावनो दुब्ला थैथारथारगौमोन। बेनोलायनो आर्मि जायोमोन सुवाता बिख्लो गोबायानो। ओरैबा माथो गामियाव बिराद गरम दुगा थारमोन। सालाया ओरैबा माथो बिराद गरम बिख्लो रोजा बायदि दिन्थियोमोन। दिनै बक्सनि पिस्तल गावनाय आवाजावनो थैगारगारबाय। एसेबां गिखौ मानसि थायो नालाय। आइ बुन्दा भाइ मानसियाथ' थैबाय। जों बेयाव थाबाय थाबा मोजां जानाय नङालै। जों माबार बेनिफ्राय थांनांसिगौ। नङाब्ला